Good morning आंनि लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आं नै दा आंनि फिसालानि स्कुलाव दंफैयो स्कुलबो गबाय ओमफ्राय गखांनानै माने बाबुनि मोनसे ड्रेस लांफानांगौ माने मोनसे गावबागाव हाउस थायो नालाय ग्रीन हाउस येलो हाउस बिदिनो माने ट्रेक सुट ओमफ्राय स्पर्टिं बेखौ लांनो फैदों आङो बिराद भिर लोगोफोर ओरैबायदि गरम हाव ओमफ्राय ओरैबायदि लाइन लोगोफोरनि ओरैबायदि हिरबिथिं एक्सट्रा पार्ट ओरैहाय नै आं थानायाव एक्सट्रा बिराद गोलाव लाइन आथिं साजोब्बाय गोबाव जाबाय आं गसंगासिनो लोगोफोर ओमफ्राय दा फाइनालि मोनबाय मोननानै जोङो नै लाबाय लानानै बाबुना ग्रीन हाउस नायद' सिजोब्बाय लोगोफोर दा लाखांबाय जोङो बिमा फिसा एसे गस्लाखौ नायलांनोसै बेयाव जिरायनानै जिरायग्रा दंखायो नालाय ओमफ्राय बेखौ नायखांनानै नै लाबाय ग्रीन कालारनि गरमानो अयथासार अभार एकदम ओमफ्राय बाबुआ नै एग्जामानो टेस्ट दङमोन दिनैबो लास्टमोन ओमफ्राय नै लाबाय बेनि उनाव हाफ इयारलि जासिगोन बाबुना नैबेनो ग्रीन कालारनि ग्रीन हाउस माने बाबुआ स' लोगोफोर ओंखारबाय जोङो थांफिनबाय दा नै न'आव सफैबायबो नै लोगोफोर जोङो गरमानो हालामोन आं खानायखौ खेवनानै बार जाबाय आं एकदम लोगोफोर हालामोन हाव मोनजोब्बायमोन स' लोगोफोर भिडिअ'आथ' बांद्राय गोलाव नङा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायबाय लोगोफोर मोननो साइजआ ओमफ्राय दाना 24आ गैला जाथ' इदिखि जाथ' दिखि क्या हाउस है ये क्या हाउस ग्रीन हाउस लंपेनाबो जि गिदिर जाबाय बाबा आयु ओ माय गॉड 24 साइज मिला ही नहीं 26 साइज दिया है तुम्हारा साइज बोले 24 था अभी बोले स्कूल में है ही नहीं बोले स्टॉक में इसको कौन सा दिन में पहन के जाना है जाना है और कभी दिन में वाइट पहनना है वाइट हाँ। क्या वाइट कभी दिन में जो मेरा वो जो शर्ट है ना स्कूल का हाँ। कभी दिन में वो लेके जाना है ओ ऐसा है क्या कौन सा डे में पहनना है ये सैटरडे ना कौन सा डे में पहन के जाना है भूल गया कॉपी मिला क्या टेस्ट का कॉपी मिला हाँ आयो गरमा दासो फांखायाव थानो मोननानै आराम मोनलायलायबाय एथ' गोबाव गसंनानै मोनबोदों क्या हाउस ग्रीन हाउस लेकिन हमारा ब्लू हाउस है अगर ब्लू हाउस होता तो ब्लू दे देता ना तुमको ग्रीन हाउस है तो ग्रीन ही देगा दिखाओ कौन सा सब्जेक्ट दिया है दिखाओ क्या है ये इंग्लिश टू वाह इंग्लिश टू अच्छा लिखा आउट ऑफ 20 19 हाफ मिला है ना बाबा इंग्लिश टू ग्रामर सब्जेक्ट लेकिन आशीष ने कहा कि मुझे आधा मिला है मतलब 20 मार्क्स मिलने के लिए थोड़ा सा मार्क्स घटा आधा समझ में आया लेकिन ज़्यादा हुआ नहीं ठीक ठाक हुआ इतना अच्छा भी नहीं इतना बुरा भी नहीं है मीडियम है यस Bye. See you again. Next video. Bye bye. Thank you for watching video. Thank you for watching my video.